ओरै आलु रुबाय भिन्दि रुबाय आरो नै ओमफ्राय खान्थाल बेगर ओमफ्राय आलु बेखौ रुनानै लाबाय। हेलौ गाइस, आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबो बरायहरलायबाय आं दिनैहाय ओंखाम गोजां सोमनानै जानो नागिरदों आरो मोनब्रै मोनबा इउटुबनि बाथोनफोर थागोन आरोना लोगोफोर। बिदिबा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आंजों लोगोसे नोंसोरबो नायफालांबाय थादो। आङो नै बयल खालामनानै लाखांजोब्बाय। बियो भिन्दि नै ओमफ्राय नै आलु खान्थाल बेगर ओमफ्राय दाउदै बाथोन बानायनोसै आरो दाना गोथावनो। पियास होबाय नै पियास होबाय, संख्रि होनोसै एसे, दुन्दिया होना होनोसै नै। भिन्दि बाथोन। आलु जिरनोसै एबार। आलु जिरबाय नै मैया हरनि ओंखाम गोजां दंमोन आरोना, बेखौनो बुरजा थानायखाय माने दिनैहाय सोमनानै जानानै भिडिअ ओंखाम गोजां सोमनानै जानायनि भिडिअ लाबोनोसै साननानै लाबोलायबाय आरोना लोगोफोर। आलुखौ जिरखांबाय नै संख्रि होनोसै, आलु पियास होनोसै ओमफ्राय दुन्दिया एसे होना होनोसै आरो। ओइ फिसाद्राय जाबाय माबायानो बासना। थाव गोथां एसे होना होनोसै, थाव गोथां होबासो मोजां। हा दालिखौ फुदुंबाय जाबाय नै बाथोना आंहा। एबार दाउदै बाथोन गोथाव जानोसै दिनै। मासि मिलाया मासि होनाय बेफोरलाय। खान्थाल बेगर नै खान्थाल बेगर बिबुरानो बारा मोजां खारनो नागिरा। गरसे जाबाय। खान्थाल बेगर देनोसै। आंना जाबाय नै रेडि खालामजोब्बाय आङो, बाथोनफोराबो नै जाजोब्बाय, अलरेडि जाजोब्बाय गासिबो। ओमफ्राय नै ओंखाम गोजांखौ दै सोमनानै दोनखादोंमोन, दुन्दिया होबाय, फानलु होबाय, ओमफ्राय
खान्थाल बेगर बाथोन ओमफ्राय भिन्दि बाथोन ना गोरानजों माइसुन्द्रि ओमफ्राय दाउ बिखा ओमफ्राय दाउदै बाथोन फानलु सिब्र' आसार खालामनाय ओमफ्राय आलु बाथोन खान्थाल बेगर बाथोन जानोसै आरो दाना गोथावनो माइसुन्द्रिजों ना गोरानखौ टेस्ट बानायनाय बिराद गोथाव जादों ना गोरान बाथोन आलु बाथोन जि फानलु गोसा भिन्दी बाथोन नै भिन्दी गरम दिनावहाय ओंखाम सोमजानानै जाबाथ' उदैफ्रा थान्दा मोनो आरोना मोजां मोनो ओंखाम सोमजानानै जानो ओंखायनो आङो दिनै ओंखाम सोमजानानै जानो साननानै जाबाय आरो फानलु सिब्र' आसारना फानलु सिब्र'आ आसार खालामबा बारा गोसा जाया आरोना एसे आलौनाया खम जायो ओमफ्राय सेना बिराद मोजां जानो बिराद मोजां जायाखैनो नालाय मबाइल हा बायले माने भिडिअ लाबोखि ओके भिडिअ जानो होखादोंब्रा ना बागो नै बेदर सेरायब्रा जा जानानै गिबो ट्राइ खालामसिगोन आरो बागुआबो बिखाखौ मोनसे जाब्रा माबो खालायो मा इयो दाउदै बाथोन इयो आलु बाथोन इयो माबा गोथाव दा दाउदै बाथोन